खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ हाग्रामा महिलारिया UPPL BPF हान्जाखौ ज' जानायखौ लुबैया। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ प्रमद बर'आ सोंखारिदों। UPPL आरो BPFनि ज' जानायनि सायाव बर'आ बुङो, हाग्रामा महिलारिनि बाथ्राफोरनि जेबो बेसेन गैया। हाग्रामा महिलारिजों सिगाङाव खेबनै एबा खेबथाम रायज्लायनाय जादोंमोन। नाथाय हाग्रामाया जोंनो मोनसे बुंनांगौ दं आरो मिडियानि सिगाङाव गुबुन मोनसे बाथ्रा दं। बेनिखायनो आं BTCनि सुबुंफोरखौ सिबिनो थाखाय गोब्राब राजखान्थियाव थांनो लुबैया। प्रमद बर'आ बुंदोंमोन दि सुबुंफोरखौ सिबिनो थाखाय थार साननाय आरो थार गोसोनि गोनांथि जायो। बिथाङा बुंबावो दि BTCनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिखौ थांनाय 17 बोसोराव नुबाय दि बेसेबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा गावजों गाव गोहो गोनां आरो हाग्रामानि सुबुं माहारिया बेसेबां, बिसोरो समाजखौ बेसेबां मोजां मोनो। बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारिनि साननाया आंनि थाखाय 100% जिंगा सिनांगौ नङा। दायो BTRनि खाथियाव गोजोन फैबाय आरो जोंनि थांखिया बे गोजोनखौ जोबथा खालामनाय होनना प्रमद बर'आ बुङो। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया UPPL आरो BPFनि ज' जानायखौ लुबैया। बे बिबुंथिखौ होदों BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा काम्पा बरग'यारिया। UPPL दोलोआव हाबनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय UPPL दोलोआव हाबनायनि उनाव जिल्ला आरो गुदि थाखोनि दैदेनगिरि मावथिफोरजों बिबुंथि सोलायनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव महिलारिया बुङो दि हाग्रामा महिलारिया UPPL आरो BPFनि ज' जानायखौ लुबैया। मानोना आइजो बिथांखि बायदियै BPF दोलोनि लाइमोन दैदेनगिरिफोरा गोबां बिबुंथि होनानै ज' खालामनाय हाबाफारिखौ सिफायदों। नैथि खौराङाव दङ धुबुरीयाव SBI दालाइनि सिङाव कास्टमारनिफ्राय लुथिदों 4 लाख रां। मोनसे सोमोनांथाव जाथाय जेराव दुथांफोरा धुबुरीयाव स्टेट बेंक अफ इन्डिया दालाइनि सिङाव सासे कास्टमारनिफ्राय 4 लाख रां लुथिदों। रिपर्टफोरनि बायदिब्ला हितेश रायआ नोगोद रां दिहुनदोंमोन आरो बेंकनि एकाउन्टेन्टनि साखाथियाव जिरायना सासे बेंकनि मावख'गिरिजों रायज्लायगासिनो दंमोन। बे बुब्लिखौ लानानै सिनाय मोनै दुथांफोरा उनथिंजायनिफ्राय बिथांनि खाथियाव फैदोंमोन, बिथांनि बेगखौ नोगोद रांजों आबुं खालामदोंमोन आरो जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। गासैबो जाथाया बेंकनि CCTV केमेरायाव सेबखांजादोंमोन, नाथाय नोजोर होसेयावबो सिखावफोरा खारखोमालांनो हादोंमोन। बे जाथाया बेंकफोरनि सिङाव रैखाथिनि सायाव गोब्राब सोंलु सिखांदों। हितेश रायआ गलगन्ज पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों आरो दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो गोख्रों राहा लानो थाखाय CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ एकाउन्ट थगायनायनि थाखाय चान्दमारी पुलिसआ 3 हमदों। चान्दमारी पुलिसआ गुवाहाटीनि जुनारसालि लामा ओनसोलाव मोनसे आयेन बेरेखा रांखान्थियारि रेकेटखौ फोजोबस्रांदों। प्राग एकाडेमि बिल्डिंआव मोनसे सिग्रोमनायाव बिथांमोनहा बरपेटानिफ्राय 27 बोसोर बैसोनि एन्जामुल हकखौ खादोंमोन। सोंनाय फिननायाव हकआ छत्तीसगढ़नि भिलाइनि सानै लोगोफोर 45 बोसोर बैसोनि सरुल रत्न प्रकाश, 35 बोसोर बैसोनि मुरलीधर सुमितनि मुंखौ फोरमायदोंमोन। बिथांमोनखौ गड़चुक पुलिस थानानि सिङाव थानाय कथाबारिनि हटेल क्वीन कासानि खथा नं 207 निफ्राय खानाय जादोंमोन। पुलिसआ गोबां डेबिट कार्ड, चेक बुक, सिम कार्ड, फ्लाइट टिकेट, नोगोद रां आरो मबाइल फन बोखांनो हायो। बे गेंआ गेमिं एप्सनि गेजेरजों खौटि रां दैथायहरनो थाखाय आयेन बेरेखा एकाउन्टफोरखौ बाहायदोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ HS सेथि बोसोरनि सानखान्थिनि आनजादखौ दोनथ'बाय, फोसावबाय गोदान खालार। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआ गोजौसिन गेजेरारि सेथि बोसोर थाखो 11 नि सानखान्थि आनजादखौ दोनथ'नो फोसावदों, जाय दिनै 21 मार्च 2025 खालि सानजौफुनि जथुम्मायाव खुंजानो गोनांमोन। मोनसे मावख'आरि फोसावथायाव राम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्ड खोन्दो 2 नि आनजाद सामलायगिरिया बुंदों, बेनि गेजेरजों गासैबो सोमोन्दो गोनां सुबुंफोरनो मिथिहोनाय जायो दि सानखान्थि आयदानि गोजौसिन गेजेरारि सेथि आनजाद थाखो 11 नि सोंथि बिलाइ, जाय सानजौफुनि 21 फेब्रुआरि 2025 आव खुंजानो गोनां, बेनि गेजेरजों माखासे एंगारनो हायै जाहोनफोरनि थाखाय दोनथ'नाय जादों।
बर्डआ बेखौबो मुंख'दोंमोन दि बे आयदानि सायाव आनजादनि फैगौ अक्ट' आरो मावनांगौ राहाखौ थि समाव फोसावनाय जागोन। बाथि खौराङाव दङ आलफा आइनि सोद्रोमा जानानै रां दाबि खालामनाय सेंग्राखौ हमदों। आसाम पुलिसआ तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय पिल'बारिनिफ्राय बन्द खालामजानाय आलफा आइ उदांनि समाव रां दाबिनायनि दायाव सासे लाइमोनखौ खायो। दायनिगिरिनि सिनायथिखौ तिनिसुकियानि सन्जय राय होनना मिथिनाय जादों। रां दाबिनायनि अजदनि उनाव खानाय जादोंमोन। खौरां बायदियैब्ला रायआ बावैसो सिगां नलबारिनि बनगावआव सासे सेंग्रानिफ्राय रां बिदोंमोन। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि रायनि बेरेखायै गोबां समाव गोबां रां दाबिनायनि गसर थिसननाय जादों, जाय रोखोमसे दायनि जारिमिनखौ दिन्थियो। पुलिसआ आरोबाव सोमोन्दो आरो जाथावना लोगोफोरखौ दिन्थिनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसामनि रियान परागआ गिबि मोनथाम IPL 2025 मेचनि थाखाय राजस्थान रयेल्सनि केप्टेन जागोन। इन्डियान प्रिमियार लीगनि गिदिर खौरां। राजस्थान रयेल्सआ IPL 2025 नि सिगांनि मोनथाम मेचफोरनि थाखाय लाइमोन अलराउन्डार रियान परागखौ गावसोरनि मावख'आरि केप्टेन महरै सायख'दों। सरासनस्रा केप्टेन सन्जु सेमसनआ आसिआव दुखु मोननायनिफ्राय हामखांनाय समाव सासे रोंग'सार बुगिरि महरै गेलेगोन। परागनि केप्टेन खालामनाया 23 मार्चआव सानराइजार्स हायद्राबादनि बेरेखायै जागायजेनो। बेनि उनाव 26 मार्चआव कलकाता नाइट राइडार्स आरो 30 मार्चआव चेन्नाइ सुपार किंग्सनि हेंथायै गुवाहाटीआव मेचफोर गेलेगोन। सेमसनआ इंलेन्डनि हेंथायै भारतनि T20 सिरिजनि समाव गावनि आसिखौ दुखु मोनदोंमोन। आबुङै फिट जानायनि उनाव केप्टेन जाफिनगोन। राजस्थान रयेल्सआ परागनि दैदेननायाव फोथायनाय दं, गुबैयै बिथांनि IPL 2024 नि समायना दिन्थिफुंनायनि उनाव। बियो बिसोरखौ देरहाहोनो हागोन नामा? बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।